Ayo hai ba, tui do bodo gami ba. Ayo hai ba, ayo hai ba. Hello everyone, mwngwn, welcome back to my channel. So lwgwmwnbai dini जोंना नेपालनि programनि day 2 ओमफ्राय दा जों थांगासिनो दं आरोबाव जलथाल होननाय जायगायाव ओमफ्राय मियाथ' बिराद रंजाबाय जोबोद मोजां मोनबाय गामि गामि बिदि बेरायबाय ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनदों खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव ओमफ्राय लोगोसे दिनै आरोबाव प्रग्राम दङ बेयाव स' प्रग्रामखौ नायनो थांगासिनो दङ दा आरो मा मा जायो जेसे हागौ आं देखायलांबाय थागोन थ' नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय आं दिनैबो सेम दख'नाखौनो गानबाय मानोना माने इमान गरम बेयाव आरो आं बेलेग दख'ना लाबोनाय एसे माने गरम आरो गाननो हाया आरो इयाव ओंखायनो आं बे एफएनएफनि मिया गाननाय माने पिंक कालार दख'ना बिराद कम्फर्टेबल आरोना बेखौनो आं गानबाय खालि ब्लाउसाल' बेलेग बेबो एफएनएफनि अर्गेन्जा ब्लाउसा बेखौ गानबाय खालि ब्लाउसाल' सोलायदों बाखि सब एखे बेनो दख'ना अबाबो थांसै ना उपाय गैया आरो इमान गरम माने बेनि अनगायै आं बेलेगखौ गाननो हायासै थ' एथ'बा माबोरै नुदों दे थांसै जेनेबा शिबाम माबायदि मोनदों तात बिदि मान देखायदो नोङो ओमफ्राय दा जों सफैबाय जलथाल गामियाव ओमफ्राय बेबायदिनि थारमाने पुरा दाब दाब माने नेपालनि दाब दाब बर' गामिनिफ्राय रायजोफोरा फैदों पुरा गारिनि लाइन बेयाव गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों दिनैनि बे प्रग्रामखौ नायनो थाखाय बे प्रग्रामा मिया जेराव जादोंमोन हाल्दिबारि गामि बेयावनो जलथालनि थ' जोंबो थांसै जों मोनफैबाय प्रग्रामाव ओमफ्राय प्रग्रामा अलरेडि स्टार्ट जाबाय जोंना एसे लेट जाबाय फैनायाव जायखिजाया थांसै ओमफ्राय देखायनोसै नोंथांमोननो मा मा जायो बेयाव जोरदार स्वागत गरिदिनु हुनको लागि पनि म हार्दिक अनुरोध गर्दछु त्यसैगरी ओमफ्राय लोगोफोर दिनैनि प्रग्रामाव थारमाने स्टेजाव दा खालि बर'ल' मानसि नङा माने नेपालनि मिनिस्टारबो दङ आरो गुबुन गुबुन आलासिफोरबो दङ नेपालनि थ' ओंखायनो बेयाव नेपालि माने बाहायनाय जादों थ' नोंथांमोना बेयाव गाज्रि दामोन ओमफ्राय लोगोसे दा थारमाने जिमान आलासिफोर दङ गासैखौबो स्टेजाव लिंबाय ओमफ्राय दा मिस्टारखौबो गांसे आर'नाइजों बरायबाय ओमफ्राय दिनैनि प्रग्रामाव जिमान आलासिफोर फैदों गासैखौबो बिथांमोना आर'नाइजोंनो बरायजोबदों गामि गामि मोसाबायमोन ना मोसाबाय हाल्दिबारी गाउँपालिका दिनैनिखौ मिस खालामबाय दा आरो मोसाबावगोन ना बेयाव मैनाबारी कोलका रोजा ओमफ्राय लोगोफोर बिथांमोनाबो वेस्ट बेंगलनि ओमफ्राय पुरा सिकिउरिटि दङ आरोना थारमाने मिनिस्टारफोरबो दङ नालाय दिनैनि प्रग्रामाव बेनिखायनो बिथांमोनाबो बेयावनो दङ जोंनि डान्सारफोरा बेयाव पुरा मोसाबायना दिनैबो गामि गामि माबायदि मोनदों नेपालाव फैना खस्थ' मोनाखैथ' हराव अबे ग्रुप मा जायगानि बे अदालगुरि ग्रुप टंलानिबो आच्छा आरो बागानपारानि ग्रुपा बेलेग एसे आलादा दङ नामा नोंसोर इयाव ज' दङ आच्छा
lwgwmwnbai, Bengali, Somaina, mana? उपाध्यक्ष आदरणीय दिदी विशिष्ट शिक्षक तथा कर्मचारीज्यूहरू र पत्रकार मित्रज्यूहरू र सुरक्षा परिवार खटिनुहुने सम्पूर्ण मित्रहरूलाई म सिगरी आफात केन्द्र गर्न चाहन्छु हो हामी हाम्रो जात अल्पसँग लोकहरू जाति जोंनि ना नेपाली ना Kesana lang deh, ओमफ्राय लोगोफोर जोंनि आसामनिफ्राय माने बड'लेण्डनिफ्राय जेसेबां माने पार्टिसिपेन्टफोर फैदों दिनैनि प्रग्रामाव बाहागो लानो थाखाय बिथांमोना बे स्कुलावनो माने थादों आरोना बिदि फेसिलिटि खालामना होदों थानो खस्थ' मोनदों नामा? खस्थ' मोनाखै जाफा जिल्लानि नैबे जलथल हालदिबारि गामिनि बे स्कुलनि जानाखि लांगोनायाव एबा गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जा खुंनाय आरो बे खुंनायनि जानाखि वेस्ट बेंगलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ दैदेनबोदों ओंखायनो जोङो भारत राष्ट्रनि साफा नागरिक हिसाबै भारत राष्ट्रनि बर' फिसाफोरनि जानानै नोंथांमोननो नैबे रंजालु बैसागो फोरबोनि गाहाम हामलायथिजों लोगोसे फैनाय दिनाव जों जे आवगायलांदोनि बे आवगायलांनायाव जों गावखौनो गाव थांना थानो जोंनि रांखावरि बिथिङाव समाज बेबस्थाखौ जोंनि सोलोंथाइ बिथिङाव बोरैहाय साबसिन हामसिन खालामनो हायो बेनि थाखाय जों बयबो मोनसे चेलेन्ज प्रत्याह्वान हिसाबै लानानै जों आवगायदोनि बे आवगायलांनायाव आफा सोरजिगिरि आनान गसाइया निश्चय जोंखौ हेफाजाब होगोन आरो खेबसेबाव रंजालि बैसागोनि गाहाम आरो रायजोफोरखौ बयखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय मोजां मोननाय सिबिनायखौ जासिनानै दिनैनि बे मेलाव आंनि बुंनायखौ आं बिसिनो फोजोबबाय ओमफ्राय लोगोफोर दा मोसाबाय थानाय नानिमोना बिथांमोना नेपाल हादरनिनो ओमफ्राय बिथांमोना जोंनि बर'नि मेथाइयाव मोसादों ओमफ्राय बिथांमोना जे नाजादों मोसानो बेनो बिराद बाख्नायजाथाव आरो Ang bed joltol ni na ay nabaring ni carlong bos. Mujang kada matu mantu mujang mana bece mujang mana thanga ini mari ba mundu manci bera ro mana ya. Kesang kusi jatuh mai dan thanglau masih dan ece dorsi ne. Dorsi dan ece dah. Oi kubur rongga ne maini ne lagu mandalai ba jo mandalai ba becerang kusi jatuh. दा जुदि नोंसोर दामनाय देनाया थांला दरसि थांलाय थांलाय नालाय साम फैगोनला जाखाबाय दा
रायजन हादोरनी रायजना जाखौ खुशी खालामनानै मनोरन्जन खालामनानै ओमफ्राय लोगोफोर जेबो प्रेक्टिस गैया मोसागोन होननानैथ' आं बेयाव फैयाखैमोन ओमफ्राय हठाथनो बिथांमोना कमिटिनिफ्राय माने मोसानांगौ होननानै रिकुवेस्ट खालामबाय स' मोसानोसै आरोना थ' माबाफोर गोरोन्थि जाबा निमाहा होदो ओमफ्राय लोगोफोर बेखिनियावनो आं बिनानावमोनखौ माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बाहरबाय मानोना बिथांमोना आंनि रिकुवेस्ट खालामनायाव माने आधा घन्टानिबो प्रेक्टिस नङा जों ओरैनो खालि मेथाइखौ इदि माने खनसेल' खोनासंनानै बिदि पारफर्म खालामबाय स' थेंक इउ स' माच नानिमोन आंखौ हेल्प खालामनो थाखाय नङाबाथ' आं पारफर्म खालामनो हानाय नङामोन ओमफ्राय आंखौ हेल्प खालामनो थाखाय आरोबाव माने गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय लोगोसे आरो माने इयुनावबो मालाबा बिदि नोंसोरजोंनो ज' मोसानो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय मोजाङै प्रेक्टिस खालामनानै मालाबा माने फिउचाराव बिदिनो पारफर्म खालामगोन होननानै आं माने सानना दोनबाय आरो ओमफ्राय बेखिनियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय कमिटिनिसिम माने रोजा रोजा साबायखर बाहरबाय आंखौ एसेबां अननायनि थाखाय गिफ्ट दिदिनको लागि यो उपहार दिनको लागि म वर्ष रानी बसुमतारीलाई म हार्दिक अनुरोध गर्दै र सन्तोष कुमार मेसेजीलाई पनि यो वितरण गर्नको लागि म हार्दिक अनुरोध गर्दै र तालीले ओमफ्राय बिथिं आरो माने दिनैनि प्रग्रामाव जेसेबां माने फैदों आरोना रायजो राजाफोर माने जिमान दिनै प्रग्रामखौ नायनो फैदों बा बाहागो लाफैदों गासैबोखौबो थारमाने बेयाव जाहो लोंनायनि माने एरेन्जमेन्टखौ बे जायगायावनो खालामदों थिग प्रग्राम जानायनि अपोजिट साइडआव ओमफ्राय ओंखाम ओंख्रि दा मा जाहोनो देखायनोसै नोंथांमोननो जानो मा मोनजाखो अमा नै मटर टमेट' आरो आलु मटर लाब्रा दालि बिराद मोजां सार्भ खालामदों बिसोरो एरेन्जमेन्टआबो बिराद मोजां पुरा मागिनानै मैया मोनदो बेयाव मागिनानै 26,000 इन्डियानाव 15,000 आरो दिनै मोनबाय 17,365 थाखा नेपालाव बेनिफ्राय इन्डियान 11,000 जागोन आरोखि बरिया बुजायानो होदों बुजायानो मोनदों बयबो मोसाफायो मोजां मोनदों औ दे खस्थ' खालामनाया फल मोनबाय ओमफ्राय लोगोफोर दा स्टेजाव मोसानाय बिथांमोनाबो नेपालनिनो थ' बिथांमोनाबो बर' मेथाइआव मोसादों मा गारिमोन आब'मोना जों मेथि थाइदान बार'नि बेसे गोजान बेनिफ्राय बाय दलथलाव फैदों जों गारि खालामनोहाय नों गामिनिफ्राय बालुनायजों दे गासिबो मोनसे जायगानि मोनसे जायगा आब' बे बिदा जालायफोर बे फिसाला माबायदि मोनखो प्रग्रामखौ एकदम नोंनि बालुनायनिलाय आलियावनानै ओंखायनो माइ आरिनानै पुरा मोजां मोनबाय थेंक इउ प्रेक्टिस गैया जेबो जों इंलिसानो मिथिया बिसोर आरामसे एकदम गारियाव एसि लागासिनो माबायदि मोनदों सिजोब्बाय आङो सिजोब्बाय फोरानगासिनो आरो सासेया डिग्री उन्दुगासिनो बे डिग्री उन्दुगासिनो So this festival, I participated in first time in Meche festival. I'm enjoying a lot. Not only that, I made good friends from Assam, Bodoland also, and the Nepalese communities also. I found Meche village in our one district too. Because before in my constitution also there is small Meche village. But here I saw little big and good crowd and
happy to see you. Enjoy. Thank you so much, sir. Nice to meet you, sir. So लोगोफोर नै बिथांखौ लोगो मोनबाय जोबोद मोजां मोनबाय बिथाङा बेहाय माने बिराद एक्टिभ मेम्बार लास्ट टाइम जेब्ला बेयाव इन्टारनेशनेल नेपालाव साहित्य सभा जादोंमोन बिथाङानो प्रेसिडेन्टमोन आं नेपालनिफ्राय कमल मेचे बड' साहित्य सभानि इन्टारनेसनेल प्रेसिडेन्ट थ्याङ्क यू सो मच लोगो मोननानै मोजां मोनबाय बोथोराव नेपालावसो जों फालिनो मोनदों सोर नेपालि भाषायाव जों मोसायो एसे अननानै फैयोबा मोजांमोन सोर मोसायो गाहायावबो मोसानो हागोन प्लिज काम हियर बेनो एसे मेमरि थालांसिगोन जोंना जेबो नङा ज'नो बैसागु फैलायबाय मागो गोदान गाननानै गोदान जोमनानै गोदान बोथोरनि रादाव लाना बैसागु फैलायबाय मागो गोदान गाननानै गोदान जोमनानै गोदान बोथोरनि रादाव लाना रायजो राजाफोर जोबथा सम जाबाय दा नेपाल हादराव एक्चुअलि फैनानै जे बिदि बादि रंजागोन बे एक्चुअलि आंनि थाखाय सिमांमोन आंजों लोगोसे आंनि फेमिलियाबो फैफादों आं बे समखौ मालाबाबो बावनाय नङा आंनि थाखाय बे मेमोरेबल आंना माने जुग जुग थालांबाय थागोन आरो बिनि लकेल मानसिफोराबो बिदि लकेल भलेन्टियारफोरनिफ्राय जा हेफाजाब मोनदों बेखौ बावनो हानाय नङा बेखौ बुंनानै आं दिनैनि बे मेहेरगोनां रंजालि बैसागुनि प्रग्रामखौ बेनिफ्रायनो आं बिदाय लाबाय खुलुमबाय Angga nunggu, kamu.